बाक्सानि जफादं हालामाव हाग्रानि मैदेरनि उरखार गोबां सुबुंनि न' बां सिफायनायजों लोगोसे माइ माइरं आबाद जानानै सिलिंखार बाक्सा जिल्ला बरबरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय जफादं हालामाव हाग्रानि मैदेरा न' बां आबाद जानानै सिलिंखार खालामदों। भारतभुटान सिमना हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै सुबुं ओनसोलाव ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा थांनाय हरनि 10:30 रिंगासोआव जफादं ओनसोलनि आमिनगाव रेभिनिउ गामिनि बिजयापुर सुबायाव सोमदोन बर'नि थाग्रा न' आरो फारियै हाला बर', धर्म बर', रेबन बर', दैथुन दैमारि बिथांमोननि खमैबो 4 बिगानिबो बांसिन हानि मैगं आबाद जिंखा, केरेला, पटल, लेस्रा, थास' आरो गोबां आबादारिफोरनि माइ आबाद जानानै गोबां खहा खालामनानै गालाङो। मैदेरनि खहा खालामनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय रायजो राजाफ्रा सरकारखौ होबथानायनि राहा खालामनायजों लोगोसे खहा जानाय नखरफ्रा अनसुंथाइ होनो खावलायहरदों। जोंनि गामिया दा कृष्णपुर पलासियानो गोलैयो। इनिफ्राय जोंनिया कृष्णपुर जायो आरो गामिया लादा पलासि। दा आरो माबा हरनि भितरावनो फैनानै दा हरनि 10:30 जाबायमोन। बेनिफ्राय दा जोंबोथ' अरा सुदो मोनथामानो सुदो लामाखिं सुदो सुनानै इनिफ्राय धामा सामा दामदो दामनानै दसे सिरि थाबाय थानानै नै औवा बागानाव हाबनानै बेसेबा गोबाव थाबाय हुहुननो हायाखै आरो। दा आरो हिनजावफोरा ओरै होना लाबखादोनो लाबनानै जोंनि लामा बारहोनानै जोंनि बागानाव दोनलांबाय। दा इ बागानाव दोनलांबाय नालाय जोङो आरोथ' उपाय गैया। जोंहाबो दा गामिया फिसा दा गथ' गथायबो गैदेरा मादेरा सब खासेल'सो नालाय दा अर लगायगोन ना मागोन ना धामा बुगोन। दा बारिखिनिफ्राय फैनानै हाबदों इनिफ्राय आरो नै दा गासिखौबो माल माथा माइरं दैरं गासिखौबो जालांदों। मा मुं नोंनिया? आंनिया दिपक बर'। मैदेरा बेसेबांसो दंमोन? मैदेरा जों नुनायावथ' दा लाइना गोमोरनानै जोंनियाव नैयाव सेफायनाय समाव मानै ना मा दङमोन आरो। अनुमान बेसेबांसो दंमोन? 35थासो थानांगौ। मैदेरा बेबायदि फैनानै बेबायदि उदखार खालामफैबाय थायो नामा? खाननै जाबाय। दाख्लैबो नै जोंहानि खाथियावनो माइ गोमोन जालांदो। बेसेबांसो बिगा जादों? 2.5-3 बिगासो जागोन। 3.5 बिगा। जोङोथ' दासान्दि दा सरकारा मायबाफोर राहा होगोन नामा सानदों आरो। दा न'फोरा फाहामनो माबानो मोनगोन हरगोन नामा दा सरकारनिफ्राय इदि सानदों आरो जोङो दा। आं दैथुन दैमारि। जोंनि गामिया आमिनगाव एरियानि बिजयापुर सुबा होननाय। थांनाय मोनानि फ्राय 10थासोनिफ्रायनो जोंनि बे बिजयापुर एरियानि औवा बागान मैगं बागानयाव डिस्टार्ब खालामबाय थानानै इदिनो मैगं बागानखौ मथा मथि जों हाला बर', धरम बर' आरो रेबेन्ट बर' लोगोसे आंनिनो एसे लेस्रा दङमोन गासिखौबो गाफ्लेनानै माने अबस्था गैयै खालामलांदो आरो। बेसेबांसो बिगा? मथा मथि इखिंजाय गासै मिलायना अबा 4 बिगासो जाहैनो हागौ। मा मा आबाद गासै दङ? ओरैनो लेस्रा, जिंखा, पटल ओमफ्राय ओरैजाय भल, काख्रेल बे गासै मिलायनानै। जि हाग्रानि मैदेर फैनाय बेखौ होबथानायनि थाखाय सोरखारा राहा लादों लायाखैबा हाग्रा बिफाननि जि फरेस्टार बियो दासिम नुजाफैदों फैयाखै? बिथांमोनाथ' दा नुजाफैबाबो एख' माबा सावरायनाय जाथ'वाखै। मैयाबो फैदोंमोन बिथांमोना फैनानै ओरैजाय दिरोङापुर आनन्दपुरनि फोथारनिफ्राय होना लाबोनानै जोंनि गामि सेराव होख्लायना गालांनाय बायदि जाहैदों बिथांमोना माने जोंनि बायदिबा जेनेबा बेखिनियाव होना गालांनायाव बांसिन डिस्टार्ब होनाय बायदि जाहैदों आरो। बिथांमोना गोजानाव होना हरनायबा जाहाथे बेफोरबायदि जायाबो जानो हागौमोन। बे मैदेर फालोआ बोसोरफ्रोमबो फैयो नामा? बे मैदेर फालोआथ' बोसोरफ्रोमबो फैयो। दिनैनिफ्राय प्राय 4-5 बोसोरसो सिगांनिफ्रायनो फैगासिनो दङ। दा बे मैदेर फालोखौ होबथानायनि थाखाय हाग्रा बिफानखौ मा खालामनो सानो?
हाग्रा बिफानखौ जों बेखौनो खावलायनो सानोदि जे बिथांमोना हाग्रानि मैदेरखौ होबथानो थाखाय बेबस्था लायोबा मोजां जाहाथे जोंनि गामियारि ओनसोलनि थाखाय सुबिदा जायो नङाब्ला जों एसे एनै आबाद मावना जानायाबो माने एसे खैफोदाव नुजाथिफैयो आरो माने गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6000399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन